औ नंगौ गैया रावबो गैया लायख'गासिनो आदा न'आव मावजिया माबा माबिनो जाखोमानो जुजिबाय दं नै मावजिया मोनजायैनि जोबथ' आंनो मोनजायाखै बुस्थुजों मावजिनो जासिबाय दं जाग्रा बुस्थुखौ जासिबाय दं इयो इसोरनो गैया लाबोआखै मेथाइ ओरैनोबा ओरैनो खालामनोसै नोंनियाव फैनायखाय माबा दलद था इयाव दलद था माया आदार बिबाय दं हेइ याबो खिलाय हासुलाय जागासिनो आंखौ फाग्लासो होना आं नोंबो जानायल' आंजों डिस्टार्बनो नोंसोरखौसो नाय अमायानो जि गाथा एलाय मावजिया बारखोगोन ना माखोहाय अमायालाय मा गरम मोनदों नामा मा जोंना अमाया दुगैदो नै गरम मोनदों अबाव लांदों गाज्रि नै एकदम अखाथार बेखौनो बोनो हाया मोदोमल' जेराव बुंदों बियो सिखाव जादों नोङो अननानै मेथाइ फैयो नों ना सा खनसे नागिरदो बे मबाइलखौनो सानसे गाहाम थुनाय नै दिनै मा फैदों आंनाव इउटुब माबायाव फेसबुकआव बानसि माबा एड्समोन माबा बर'आव हाबखौनो गारना हरा मा हराखै दे नै आं सायखाबाय इनो मावजायो नै मावजि फिसाया नै गाइसमेन आं ओंख्रि संनो नागिरदों नाजों जारि फुदुंसै जारि खायनो र' जारि खानायखौ नोंथांमोननो एसे देखायनि नै नोमै मा बुख्लाबाय दानस'गोन हामगौ पाप नाङो 12 बोसोर होमबालाय मानोथो नुवाखै आं स्कुलआव ओरै खालामो एदावनायसो जादों नों केटआव फैदोंब्रा बिदो मेथाइबो थाग्राखै नोंलाय मानो लाबोयो थाइबानिखौ नोंलाय नाखौ मा खालामदो आलुजों संहांदों हे लेबुखौ दाना हाना जागोन जानि बा सरबगसो लोंगौमोन आं सिन्दाबा सिनियानो गैया मोनाखै एरनानै मोनाखै दासो ना एवहांदो जाना नुवालै जाखायाखै बायला जिला आंहा सिङा खर गाइस होनलायदो जुसुलै अबाय दं दा सानसे जुसुलै एवस्राबाय दं ना नों नाखौनो एवलायबाय बाखोन्दानो होजोंसो लांनाखौ बैखौ माथो फिसा फिसा